चिरां जिल्ला एबसुनि बानजायनायाव सुबुं सांग्रांथिनि बाइक रेलि हाबाफारि लादों। चिरां जिल्ला एबसुनि बानजायनायाव साननैनि हाबाफारि लानानै रौमारी देरहासार गेवलां गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायनानै बिजनी फानबारिसिम सुबुं सांग्रांथिनि रेलि हारियारि मोनथाय आरो समाजारि थार बिजिरनायनि थाखाय बाइक रेलि हाबाफारि लादों। ट्राइबेल बेलेन्ड एन्ड ब्लकनि हाखौ रैखाथि होनाय एफआइआर आयेन मावफुंनाय, गुन गोनां सोलोंथाइ, आंनि सोलोंथाइ आरो आंनि जिउ राहा, समाजारि सोलोंथाइ, ड्राग्स, जौ जुवा, खोमसि फोथायनाय, सुबुं लांखारनाय आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय बायदि बायदि गोजोनथिनि थाखाय गासै बारग' एनडिबिफोरखौ उदां खालामनाय। बे हाबाफारियाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बाहागो लाफैदों आरो बिथाङा दिनै बाइक रेलिखौ बेखेवनानै होयो। लोगोसे मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथांमोना बाहागो लाफैदों। लोगोसे चिरां जिल्लानिनो गुबुन गुबुन दखराय एबसुनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनजों गुबुन गुबुन बिबांनि मावथिफारिया बिथांमोना बे हाबाफारियाव लोब लोब बाहागो लाफैदोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सुबुं सांग्रांथि रेलि, माहारियारि मोनथाय आरो समाजारि थार बिजिरनाय, बेयाव मोनब्रै आयदाखौ जों लादों। जे हा हुखौ लानानै जोंनि समाजाव दाबो सांग्रांथि लाबोनांगौ दङ। जों बयबो मिथियो ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआ जोंनि रैखा कवच। द आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886 चेप्टार 10 जिफोरो जोंनो गोहो आरो मोन्थायखौ होदों आरो बे मोन्थाय आरो गोहोनि गेजेरजों बेलेन्ड ब्लकनि हाखौ जोङो बेंखननानै लाखिनांगौ आरो बे सरकारनि गुरु दायित्व जे सरकारा बिनि निरापत्ता, बिनि रैखाथिखौ होनांगौ आरो रायजो राजायाबो गावबा गावनि रैखाथिखौ जेरैबायदि बेबस्था खालामना लानांगौ, बे जोंनिबो कालेक्टिभ मोनसे रेसपन्सिबिलिटि। नाथाय गोबां समाव सरकारनि अफिसारफोरनि लेहेम गोसो, बिथांमोननि मोजां गोसो गैयैनि थाखाय, नेग्लिजेन्सिनि थाखाय आरो जोंनि सायाव कनस्पिरेसि थानायनि थाखाय बेलेन्ड ब्लकआ दिनै एनक्ल'ज जाबाय। दिनै जोंनि हायाव, ट्राइबेलनि हायाव, बर'नि हायाव दिनै कब्जा जाबाय। दिनै बे हाफोरखौ जोङो उदां खालामफिननांगौ, एभिक्सन खालामनांगौ, सरकारखौ जों खावलायदों। नाथाय सरकारा बेखौ एभिक्सन खालामनायनि थाखाय मोजां मोनसे थि आरो थार बेबस्था लायाखै आरो लानायखौ जों नुवाखै। दा बेखायनो सरकारखौ दाबि होनायजों लोगोसे आरोबाव जाहाथे बेबायदि माखासे हाफोरा जाहाथे सोरनिबा कब्जायाव थाङा, बे दखल जाया। दा बेखायनो जोङो रायजो राजाफ्रा सांग्रांथि जानांगोन आरो रायजो राजाफ्रा गावनि हाखौ गाव रैखाथि होनांगोन। आरो जोंनियाव जिखिनि हा हु दङ आबै आबौ आइ आफानियाव, बे हाया दाबो जोंनिया डकुमेन्ट गैया। गोबाङानो डकुमेन्टलेस आरो जोङो डकुमेन्ट नथि पत्र लाखिनो रोङैनि थाखाय जोंनि लिगेल अथरिटि जोङो जेरैबायदि मोननांगौ बेखौ जोङो मोनबोआखै। दा बेखायनो बिनि सायावबो जों सांग्रांथि लाबोदों। फरेस्ट राइट एक्ट 2006 बायदियै सनितपुर, बिश्वनाथ, काकी, हजाय ओनसोल, गवालपारा ओनसोल, दा आथिखालाव गवालपारायाव माखासे नटिस दैथायहरदों होननानै जों मिथिदों। बिनि सायावबो जों सरकारखौ बुंदों जे कुनु कारनाव जोंनि बर' आरो ट्राइबेलफोरा फरेस्टआव जायफोर दङ बिथांमोनखौ होखारनायनि रावाबो अधिकार गैया, बरंसो बिथांमोननो लेन्ड राइट होनांगौ फरेस्ट राइट एक्ट बायदि। दा बिटिआर ओनसोलावबो गोबां जायगायाव हा मोनबावनांगौ दङ। दा बेखौ रायजोफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनायनि गेजेरजों जों सरकारखौ जोङो प्रेसार बिल्डिं खालामगोन जाहाथे सरकारा बे खामानिफोरखौ मावो। 2 नम्बरा जाबाय जे जोङो बुंदों जे जोंनो गुन गोनां सोलोंथाइ नांगौ, गोग्गो सोलोंथाइ नांगौ, जोङो गोलाव गोनां सोलोंथाइ नांगौ, गोग्गो सोलोंथाइ नांगौ। जोङो गोलाव साइकेल हान्जा सुरबाय, लं मार्च खालामबाय समाज गुस्लायनाय, समाज जांख्रिखांनायनि थाखाय। आरो दिनै गुन गोनां सोलोंथाइनि गेजेरजों बिमानि राव, बर' मिडियाम आरो बर' हारि, बे मोनसे गोथौ सोमोन्दो दङ। दा बेखायनो बर' बिजोंजों जायफोरा सोलोंथाइ लादों
बा बर' सुबुङा गुबुन गुबुन मिडियामाव जायफ्रा सोलोंथाइ लादों गुन गोनां सोलोंथाइ लानायनि गेजेरजों गावबा गावनि केरियारखौ दानांगौ गावबा गावनि भबिष्यतखौ दानांगौ मोजां आखल आखु सोरजिनानै लानांगौ आरो जाहाथे रावबो स्कुल कलेज गारा बे कम्पिटिटिभ मोनसे एनभायरनमेन्टआव गासैबो आनजादानो दिनै कम्पिटिसन गासैबो दिनै एन्ट्रेन्स एग्जाम जायो दिनै साख्रि बाख्रिनि थाखाय दिनै कम्पिटिसन जायो दा बे लेभेलाव जोङो जोंनि केरियारखौ दानो थाखाय जोङो गुन गोनां सोलोंथाइ लानांगौ रायजो राजाजों लोगोसे बिमा बिफाया बिबान दङ जोंनि फरायसा फरायसुलिया बिबान दङ आरो लोगोसे जोंनि फोरोंगिरिफोरा मोजाङै सोलोंथाइ होनांगोन दा बे जोंनि मोनसे गेदेर उद्देश्य थामथियाव दिनै समाज बेरेखा जिफोर हाबाफारिफोर दङ बे बिराद गिख्रंथाव दिनै ड्राग्सखौ लानानै आसामा ड्राग्स मुक्त आसाम फोसावदों खिन्थु दिनै ड्राग्स स्मागलिंआ जादों दिनै जोंनि बर' मानसिफोराबो फंबाय बिनानाव स्कुल कलेज स्टुडेन्टआबो दिनै बिजि इन्जेक्सन लानानै ड्राग्स लायो दिनै ड्राग्स जायो आरो बे जोंनि थाखाय बिराद मोनसे गिख्रंथाव आरो गोबां परियालाव दिनै ड्राग्स एडिक्टेड ड्राग्सजों धंस जानाय ड्राग्सजों जिउ गोमानांनाय गोबां बेबायदि थासारिफोर दङ दिनै रिहेबिलिटेसन सेन्टारफ्राव लांनो गोनां जादों जोंनियाव टेलिफन फैयो दा बेखायनो ड्राग्स जौ जुवा दायना दायनि उन्दै बैसोआव हाबा जानाय मानसि लांखारनाय दिनै जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां जोङो मिथिस्लाबाबासिनो मानसि लांखारदों आरो बेफोरनि सायाव खुनु दिनै बेबायदि हिसाब निकास गैया दा बेखायनो बेफोरखौ जोङो बन्द खालामनानै दिनै ड्राग्स मुक्त बर' हारियाव जाहाथे ड्राग्सआ खुनु कारनाव फैनो हाया जायफोरा ड्राग्स फानफैदों बिनि सायाव सरकारा बेबस्था लानांगौ आरो जोंनि गथ' गथायखौ ड्राग्सनिफ्राय जोङो रैखाथि होनांगौ बे गार्जेन समाज नाङैनो मोनसे रेसपन्सिबिलिटि आरो बेखौ जोङो दिनै रायजो राजानि खाथियाव थांनानै जों बुंगोन फारसेथिं गोजोन गोरोबथा जाबाय जों बयबो मिथिगौ आरो गोजोन गोरोबथानि उनाव दिनैबो गोबां जोंनि NDB बारग' दैदेनगिरि रन्जन दैमारिनिफ्राय लाना बे सेकेन्ड टाइम जिहेतु भार्डिक्ट जाबाय CBI लवार कर्ट गुवाहाटी हाइकर्ट सुप्रिम कर्टआव बेखौ चेलेन्ज खालामनो थाखाय दिनै जोङो NDBनि मोनब्रै आफाद आरो लोगोसे एबसु जोङो BTR सरकार जोङो रायज्लायनानै दिनै हाबा मावगासिनो दङ बे इनिसियेटिभआ माने जागायबाय फारसेथिं जायफोरा दिनै ट्रायल जायाखै बिथांमोनखौ दिहुननायनि थाखाय दिनै गुवाहाटी हाइकर्टआव आलादायै पिटिसन होनाय जागोन बिनि थाखायबो खामानि मावगासिनो दङ आरो बिथांमोननि रिहेबिलिटेसन मोननांगौ केस उइथड्र जानांगौ मार्टियार परियाला एक्स ग्रेसिया मोननांगौ आरो बर' इयुथफोरा रिक्रुटमेन्ट मोननांगौ बेखौ लानानै भारतनि नखर मन्त्रि आसामनि गिबि मन्थ्रिखौ जों प्रेसार होदों एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सायाव एबसुआ जिरायनानै थायाखै दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा पार्मानेन्ट पिसखौ लाबोनो थाखाय आरो पिसआ जिहेतु आर्म स्ट्रागल जोबनायनि उनाव दिनै जोंनि गेजेराव सान्थिया दिनै फैबाय आरो बे सान्थिखौ गोजोर खालामनो थाखाय जेलाव थानाय गासैबो NDBफ्रा न'आव फैफिननो मोननांगौ न'आव थानो मोननांगौ आरो बिथांमोनाबो जोंनि हारिनि न'खरनि माहारिनि साफा साफा माने सम्पद आरो सोद्रोमा दा बेखायनो बे इस्युखौ जोङो सरकारनिसिम प्रेसार बिल्डिं खालामनो थाखाय रायजो राजानि आवाजखौ सरकारसिम लांनो थाखाय पलिटिकेल आरो जुडिशियेल जि प्रसेसनि गेजेरजों बिथांमोनखौ दखनांगौ सरकारा दायित्व लानांगौ आरो बेखायनो जों बे एजेन्डाखौ लादों बेयो मोनसे गेदेरथार उद्देश्य रायजो राजाफ्रा बयबो बाहागो लानांगौ आरो बे रेलिनि गेजेरजों BTR गोजोन गोरोबथानि जिफोर दफाफोर दङ बेखौ रायजो राजाफोरनो मिथिहोगोन दिनै माखासे दफाया मावफुंजाबाय आरो गोबां दफाया दिनै प्रसेसआव दङ भारतनि नखर मन्त्रि अमित शाहआ बुंदों 2024नि सिगां एकर्डआ इमप्लिमेन्टेसन जाजोबगोन जोंनो मोनसे अबयबानि होना दोनदों नाथाय जोङो 24खौ जोङो नेयाखै 22नि गेजेरावनो माने प्राय दफाया माने जोबनाया मोजां दिनै बाउन्डारि एक्सटेनसन गहपुरसिम सिमा बारायनाय गोबाङानो सोङो जोंखौ थगायबाय बाउन्डारिया जानाय नंला ओरै जानाय नंला गोबाङानो जोंखौ बुङो दा बे बाथ्राखौ लानानै एबसुआ जोङो खामानि मावगासिनो दङ रायजो राजानो जों मिथिहोगासिनो दङ आरो बाउन्डारिया जेरैखि जायाबाबो एक्सटेन्ड जानांगोन बेखौ लानानै खुनु कारनाव कमप्रमाइज गैया बाउन्डारि एक्सटेनसन जायाबा आन्दलन जागोन लामाया राजा लामायाव फैगोन कारन बे जोंनि डेम'क्रेटिक राइट आरो सरकारा नेसनेल मोनसे कमिटमेन्ट होनानै दोनदों दा बेखायनो जिखुनु परिबेसाव बाउन्डारि एक्सटेनसन जानांगौ ST हिल स्टेटास कार्बि आंलंनि बर'फ्रा मोननांगौ 6.3नि गेजेरजों कलेजआ 10टा दायो जाग्रोसिगोन बिनि उनाव नेक्स्ट कलेजफोरा जागोन हाई स्कुल जुनियर कलेज हायर सेकेन्डारि ME LP गासैबो जागोन नाथाय जोंनि गेजेराव एसे माने धैर्यनिबो आंखाल जादों आरो गोलाव सम नेनानै जोंनि मानसि नाथाय
बे गासैबो दफाफोरखौ सरकारा मावनो बाध्य आरो मावाबा बिनि सायाव बेबस्थाया थारैनो जागोन। दा बेखायनो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जिखिनि दफाफोर दङ बे दफाफोरनि सायाव जोङो मोनसे बिसासनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादजों बयबो गसंथानानै थानांगोन। आं बेखौनो खावलायबाय जायखि जिखि बुङा मानो सोरबा गोदान गोदान आफाद दागोन, गोदान गोदान बाथ्रा बुंगोन, गोदान गोदान दैदेनगिरि फैगोन, गोदान गोदान बाथ्रा बुंगोन। आङो स्पष्टयै बुंगोन एबसुआ 55 बोसोरनि जारिमिन सोरजिनाय मोनसे आफाद, माहारिनि आफाद, माहारिनि सिनस्रि, माहारिनि उथुमाय आरो बेबायदि सेकेन्ड टु एबसु बेबायदि फरायसा आफाद बर' माहारियाव गैया। सोरबाया दानो हानाय, जोंहा बिनि सायाव बुंनो गोनां गैया, खिन्थु बिनि लंजिभिटिया बेसेबां, बिनि लेजिटिमेसिया बेसेबां, बियो बेसेबां माने गावखौनो माने फिट खालामनो हादों बेखौ समाजसो बुंगोन। दा बेखायनो आङो जायखि जिखि बुङा मानो, जायखि जिखि होख्रावा मानो राजनितिक उद्देश्य लानानै बाथ्राफोरखौ बुङोब्ला जों मालाबाबो मोजां मोना। आरो सोरबाया जुदि एबसुखौ माने पलिटिक्स खालामदों होनना बुङोब्ला आङो बे बाथ्राखौ स्पष्ट बुंगोन। एबसुआ मालाबाबो पलिटिकेल इन्ट्रेस्टआव हाबा मावबोआखै। एबसुआ जातिनि थाखाय, गोजोननि थाखाय, जातीय स्वार्थनि थाखाय जिउ बाउसोमबोदों, मुंख्लं जाबोदों आरो हाबा मावलांनो थाखाय जों जेब्लाबो समायखिरा लाबोदों। दा बेखायनो उदयाचल आन्दलनावबो एबसुआ पिटिसिजों मदद होदों। रमान स्क्रिप्टनि आन्दलनाव एबसुआ यां फर्स हिसाबै माने थुनलाइ आफादखौ मदद होदों। बिनि उनाव बड'फानि दैदेननायाव आलादा रायजोनि आन्दलन जादों, बिएसि सुक्ति जादों, बिटिसि सुक्ति जादों। आरो सोरबाया एबसुखौ दुर्बल जादों होनना सानोब्ला बै 93नि उनावनो साननांगौमोन, 2003नि उनावनो साननांगौमोन। एबसुआ मालाबाबो दुर्बल जाया, एबसुनि सिनस्रिया मालाबाबो दुर्बल नङा। आरो जातीय स्वार्थनि थाखाय एबसुआ जिकुनु मुहुर्तआव जोंनि सिनस्रिखौ फोरानानै सरकारजों दावहा नांनांगौ, सरकारजों सावरायनांगौ, माहारिखौ फोजाखांनांगौ, बे रेसपन्सिबिलिटिखौ जोङो लाबोदों आरो मावलांदों। गासै आसामनि जिल्लायाव जागोन 2 मास 2 दान बे अभियाना जागोन। गेजेर गेजेर गेप थागोन। जोंहा गोबां कनफारेन्स कनभेनसन दा आरम्भ जाबाय आरो बेखायनो सम आरो थासारि सुबिदाखौ नायनानै जोंनि बे अभियाना कन्टिनिउ जागोन। आरो बेखायनो रायजो राजाफ्रा